खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 18 एप्रिल 2023 बारायजा मंगलबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। लंकानि सिङाव थानाय टिला बाजारनिफ्राय आसाम पुलिसा आयेननि बेरेखा जुवा खेलाग्राफोरखौ गासै 7 सुबुंफोरखौ गोख्रों सिग्रोमनानै एरेस्ट खालामदों। हमजानायफोरनि मुङा जाबाय अमृत सिंहा, बिक्रम मजुमदार, श्यामुल मजुमदार, रूपम मजुमदार, तपन मजुमदार, अजित मजुमदार, उत्पल दास आरो रामकृष्ण मजुमदार। काजिरङा हाग्रामायाव गान्दा बुथारग्रा दायनिगिरिया जोबथेसालियाव दोनजानायनि उनाव जोबथेसालिनिफ्राय खारखोमालांनायनि उनाव बिनि गोथै सहखौ बुरलुंबुथुर दैमानिफ्राय बोखांनो हादों। खारखोमानानै थैनाय मानसिनि मुङा जाबाय साइदुल इस्लाम, 45 बोसोर बैसोनि, नगाव जिल्लानि सिङाव थानाय लावरि घाटनि थागिबि। साइदुल इस्लामा काजिरङा हाग्रामायाव गान्दा बुथारनानै गान्दा गंखौ लाना थांनाय समाव एरेस्ट खालामजादोंमोन आरो बियो खारखोमालांनाय समाव दैमायाव गबनानै थैदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बैसागो बोथोरनि गरमजोंनो गोबां सुबुङा अबथिरायै जिउ गोमानांगौ जाबाय। फांसन नायनानै 60 सुबुंफोरा गरमजोंनो थैनांगौ जाबाय। नाभि मुम्बाइनि कारखाराव महाराष्ट्र रायजोनि भुषण एवार्ड जानाय समाव गोबां मानसिफोर फिर जानायाव गरमा बारा जानायनि थाखाय 60 सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों आरो बे गरमजोंनो गुबुन 20 सुबुंफोरा बेरामबो जादों। बे समाव बेराम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। उनाव बे जाथायखौ महाराष्ट्र रायजोनि चिफ मिनिस्टार एकनाथ शिन्दे बिथाङा खौरां मोननानै थैनाय नखरनो साफायाव 5 लाख रांखौ फोसावनाय जादों। मोनसे मुगैथाव आरो खास्रि बिस्रि जाथाय। महाराष्ट्र रायजोनि तानेयाव सासे 48 बोसोर बैसोनि दुथां सुबुङा गावनि असे फिसाजोखौ जिनाहारि खालामनायनि जाहोनाव बिजिरसालिजों थैजासिमनि थाखाय जोबथेसालिनि साजा फोसावजादों। लोगोसे 20,000 रांनि जुरिमानाबो फोनांजादों। रिपर्टनि बायदिब्ला फिसाजोआ जेब्ला 2 बोसोरनिमोन अब्लानो बिनि बिसिया थैदोंमोन आरो गथ'आ जेब्ला 5 बोसोर जादोंमोन अब्लानिफ्रायनो थांनाय 2011 मायथाइनिफ्रायनो दुथां बिफाया बे जाथायखौ खालामबोदोंमोन। नाथाय जोबथायाव जिउनि साजाखौ फोसावजाबाय। जिउनि साजा फोसावजानाय दुथां बिफानि मुंखौ खौराङाव मख'नाय जायाखै। प्रमद बर' बिथाङा जोंनो जायगा होयोब्ला, जोंखौ नायफिनोब्ला जों बिथांनो भटखौ होफिनगोन। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय बरबारि ओनसोलनि बाथौ मन्दिर भटआव आसाम सोरखारजों इभिक्सन खालामजानाय बर' फिसाफोरा दासिमबो गोबां दुखुआव गोलैसोनानै दङ आरो बर'फोरा बिटिआर सोरखार एबा प्रमद बर' बिथांनाव मदद बिदों। उपायथ' गैया जोंनिया। जोङो दा इनि अनगायै मा दंबावो जोंनि उपराव। दा जोङो दिनै जोङो इयाव इमान ग्रोम ग्रोम संसार जाना दंमोन। ए मस्थ बाथौ मोनसे दोङो जोंनि। ए बाथौखौ जों गारनानै जोङो थेवबो जोङो बाथौआव जोङो खदाय आर'ज गाबो जोंनिया। मंगलबार खदाय आर'ज गाबनो फैयो गासिबो आइजोफोरा। आर'ज गाबबाबो जोङो इयाव ग्रोम ग्रोम संसार जाबाबो जोंनिया बहुद थारमाने माबा दंमोन आरो संसार मोनसे गोबां संसार दंमोन। बे गोबां संसारखौ प्रमद बर' सारमोना एसेबो नायफैदियासै। बेखौनो आं एसे दुखु मोनबाय। बै समाव बेरखांफैयो नामा? बै समाव बे जे दुमदुमनाय जादोंमोन बे दा बेरखांफैयो नामा? बेरखांफैयोथ' र'। दाबो बेरखाङो। बेरखांनायखौथ' जोङो दा मा खालामनो मा मानो उपाय गैया। दा जोंहा खालि अनलि बाथौआ दोङो। दिनै बैसागो बोथोरनि थाखाय जोङो बैसागो बोथोरा न' गैला नालाय मन्दिरावनो रंजाबाय, बाथौआवनो रंजाबाय। जोंनि बर' जानानै जोङो भट होनानै जोङो बाहाय बिजेपिखौ जे माबा होबाय, मोनहोबाय। मोनहोनानै उनाव जुदि जोंखौ जुदि नायफिनहराबा जों इसोरनो आरो मा होननानै जों फोरमायबावगोन? जोंनि बर' होननानै फोरमाया। इसोरथ' बर' जाथि होननानै फोरमायबावा आंथ' डाइरेक्ट। मानि थाखाय जोंखौ दिनैसिमाव लासै इमान दिन जाबाय, बोसोरसेयानो जानोसै दिनैसिमाव लासै जोंखौ जेबो नायफिनहराबा इमान गोबां मानसि दंमोन इयाव। इमान गोबां मानसिया दिनै आलादा माबा जानो गोनां जाबाय। इयाव जुदि जोंखौ बाहायबो नायफिनहराबा मा होनना सरकार गनायबावगोन जों? जोंथ' जेबो सरकार होनना गनायनो हानाय नङाना। थानायनि जायगा जोंनो नांगौ। गुवाहाटी एरियायावनो हक बा गुबुन माबायावनो हक जोंनो थानायनि स्टान होबा जोङो बिजेपि सरकारखौ जोंबो भट होगोन। होनाया खोथा नङा, भटनि लोगोआव खोथा गैया, खिन्थु जों होनाया होगोन खोथा गैया। नाथाय जोंनो थानायनि जायगा नांगौ। जोंनो
स्टाइ नांगौ दा जोंना गथ'फोरानो बेयाव फरायोमोन बेनि स्कुला फरायनाय स्कुला बेनोमोन जोंनिया फरायनाय गथ'फोरा दा इसोरो जों गुबुन जायगायाव थांबा फरायनाया माबायदि जोंनिया गथ'फोरनिया सोलोंनो लागा जाखो जोङो प्रमद बर' सारनो बहुद भट होखांबाय थेवबो मोनासैमोन बेसेरा एबार मोनदोंमोन मोननाया थेवबो बर'फोरखौ बहुद अनिस्थ' खालामदों सारा खिन्थु अनिस्थ' खालामबाबो जोंखौ जुदि मोनसे स्टाइल जागा होब्ला जों बिराद मोजां मोनगौमोन आरो सारखौ आं बेखायनो सारखौ बहुद माबा हरबाय खुलुम हरबाय सारा जुदि जोंनो मोजां जागा होयोबा आं सारखौ आरो खुलुमगोन आरो मोजां जागोन सारनोनो होबावगोन जों भटखौ जों बेलेगनो होआ नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि